याव खोनासं जोंनि बर' हारिनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन जोंनि बर' हारिनि सेंग्रा सिख्ला गथ' गथाय दाना मा जालांजोबखो हाथाय सेन्टाराव थांनानै बिरि सिगारेट जौ बायना लोंनानै सोबनानै लामा दथायाव गावजों गाव बुलाय सुलाय नारलाय नारसि खालामलाबायनायल'सो नुनो मोनसै माथो दाना याव मा जालांजोबखो जोंनो बर' हारिनि सेंग्रा सिख्लाफोर जेरावबो मिथिं दावथिं जानो हाया नोंसोरनि थाखाय याव जेरावनो मोनो बेयावनो जौ बिरि सिगारेट बायना सोबना लोंनाय खालि गावजों गाव हेबनाय बुलायनाय सोलायनाय याव खालि बिदिल'सो नुनो मोनसै माथो नोंसोरखौ मा जालांजोबखो याव खोनासं नोंसोर बिदि दा खालाम मा नोंसिनाव खर'आव मेलेम गैला नामा रावनावबो मानो नोंसोर मानो बिदि जालांखो कलेजाव थाङो नोंसोरो फरायनो लिरनो होननानै नाथाय नोंसोर बेयाव थांना सिख्लाफोरखौ बाइकआव थिखोनाय बेरायनाय जौ बिरि सिगारेट सोबनाय बाइकआव लाथिं लाथिं बेरायनाय ओजों बोजों थांनाय खालि बिदिल'सो नुनो मोनसै माथो नोंसोरखौ नोंसोर मा जालांजोबखो खर'आ आंनि फाग्ला जाबाय नोंसिनि खोथा सानै सानै आंना साननायानो जालायलांला जोंनि बर' हारिखौ जोङो बोरैहाय गोजौ खालामबावनो साननाय हनायफ्रानो फाग्ला बायदि जालांजोबबाय नोंसोरनि थाखाय मोनसेबो सिमां दानायफ्रानो बायफ्लेलांजोबबाय याहा नोंसोरनाव मा खर'आव मेलेम गैला नामा वै जोंनि बर' हारिनि सेंग्रा सिख्लाफोर नोंसिनाव खर'आव मेलेम गैला नामा साननो रोंला नामा नोंसोर गावखौनो एसे खर' बाहायदो मोजां मोजां सिमां नुदो जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि हारिमुनि थाखाय याव खर'आव मेलेम गैयाब्ला नोंसोर मानो मानसि जाना फैखो खर'आव नोंसिनाव मेलेम गैयाबा नोंसोर मानो मानसि महर लाना फैखो नोंसोरो जुनार नङा नोंसोरो मानसि जानानै जुनार आखु नोंसिनाव खर' थानानै बे खर' बाहायला नोंसोरो